Wow, good morning बयनिसिमबो आङो नोंथांमोनखौहाय दायो बबेनिफ्राय एसे आं दिन्थिगासिनो दं होमबा बड'लेण्डनिफ्राय आङो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बेरे फुंजानि आङो दायो मोनफैबाय क'क्राझार बड'लेण्ड नुबायना आंनि उनावहाय माबायदि गेटआ माने गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनबाय मोनसे सदा माबायदि आं एसे नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा बेयो अबे जरावहाय माने गोसोखौ ओरैबायदि एक्साइटेड आं मोनबाय जायगाखौ एसे दिन्थिलांसै नङा होमबा नोंथांमोनहा दिनैनि बे गोदान भिडिअ'हाय आंजोंहाय थांफाबाय थादोलाय जायगाखौ एसे दिन्थिलांसै नायदो नै फैबाय जोङो दिनै हराव थादोंमोन बङाइगावनिफ्राय ओरै फैबाय ओरै थांनांगौमोन आरोखि ना थेवब्लाबो माने मा जाहैबाय इयाव नै ओमफ्राय दायो जों ओरै थांसै आरोखि गेटखौ एसे मोजाङै दिन्थिलांसै आङो नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाहैबाय नैबेनो जाहैबाय नै गेटआ बैयाव माने दिनैहाय मा जाहैबाय हाग्रामा सारा माने दिनैहाय सर्ट बांसा लागोनथ' समायखिरा लागोन बिनि थाखायनो माने बेयाव माखासे बैखौ गेटखौ होनाय जादों बेनिखायनो माने बारा गेटखौहाय मोजां नुनाय जादिया आरो थेवब्लाबो आङो जाखिनो हायो एसे दिन्थिलांबाय थानोसै नै बेयाव एसे मोजां समायना नुथाय नुनाय जादों आरोखि ना ओरैजाय मोख्राबो दं बेखौ मा मोख्रा होनोथाय नै सोरबा सोरबा बेयाव माने बिराद सेल्फि लायो आरोखि नै जायखिया जोङो बेनिफ्राय थांगोरनोसै मा जाहैबाय हाग्रामानि समायखिरा लानायनि बेयाव जाहैबाय वेलकाम गासैखौबो बिथाङा बावबाय आरोखि ना वेलकाम खालामबाय बयखौबो ओमफ्राय गेटखौथ' आङो एसे दिन्थिबाय खिन्थु नैबेयावहाय बे गेटखौ बानायनायनि थाखाय मोजां नुवाखैबो जानो हागौ ओंखायनो नैबेनोमोन आरोखि गेटआ बा आं गासिबो लाजोबनो हादिया खिन्थु दै नैबेनो गेटआ वाव बेखौबा मा मोख्रा होनोथाय आंथ' मिथिला गेटखौ मोजां दिन्थिबायना आङो नै गेटआ बेनो जेसेबांखिनि मानसिफ्रा फैदों सोरबा सेल्फि लादों आरो गाव गावबागाव जेसेबांखिनि फैदों मानसिफ्रा सेल्फि लानायाव मुखुब गारिया फैदों आरो फैदों थांदों आरो फैदों ना जेसेबां ओंखारगोन दिनैहाय फ्राय माने सेल्फि लागोनखौ नुखाबाय आंना नोंसोर बबेनि जोङो माबानि आमटेका चिरां आदसा नोंसोर दासो फैखादों ना फुङावसो दासो फट' लानोसै ना आदसा नोंसोर गासिबो एखे ना चिरांनि आदसा बिसोर जाहैबाय चिरांनि बिसोर जाहैबाय खाथि लकेल जोंल'सो जाहैबाय आनलकेला ओरैजाय नै बिराद गारि फैदों दायो आदाया बबेनिफ्राय फैदों आदा बबेनिफ्राय फैदों आदाया बाक्सानि अ आदसा बाक्सा सिमलानि आदसा खैथायाव फैनायमोन नोंसोरो जोङो मथा-मथि 6टासोआव फैदों आरो 6टासोआव होमबाथ' बारा गोजान नङा होमबा ना आदसा ओमफ्राय दायो बेयावहाय अबेसिम जोङो माबासिम थाना फैयो दा जोंनि एयारपर्टआव दंना आदसा बेयावहाय आरोना हाग्रामा सारा देरहालांबाय औ गोसोआव माबायदि गोजोननाय बहुद गोजोननाय मोनदों ओरैबायदि गोजोननाय बहुद गोजोननाय मोनदों माने सोरबा सासे थानायाव माबायदि गोजोननायमोन दायो माबायदि गोजोननाय दा बांसिन मोनदों आरो आगोलावहाय जोङो एसेबां बिदि माबा मोनाखैमोन औ दा जोंनि जेसे हागौ सारा मावगोना जोंहा मिजिंथिनाय दं आरो हाग्रामानाव मा जादु दं नों मिथियो नामा जादुथ' दा मा होनबावनो मानो इसिबां मोजां मोनो दा हाग्रामाखौ मानसिफ्रा पुराना औ पलिटिक्स खालामना फैबाय औ आगोलाव 17 बोसोराव औ जिबायदि मावबोदों बहुद मोजां मावदों ना माने 5 बोसोराव जाया दंमोन बे इसिबां बायदि मावनांगौ बिदि मावाखै नङा होमबा ठीक आसे गोजोननाय थाबाय आदानिसिम गारिफ्रा थांदों आरो थांदों जायखिया जोङो बेसे गोजान थांबावनांगौ बेखौथ' मोजां मिथिला थेवब्लाबो जों माने गेटनिफ्राय जोङो दायो सिङाव थांबाय जों गारिखौ एसे सिगाङाव लाखिनाय जादों मानो होनना बुङोब्ला बेयाव माने गारि गुरा ओरैबायदि फैबाय दं नालाय फैयै जोङो दायो मोनफैलायबाय देबरगाव ना देबरगाव एसे ब्रेकफास्ट खालामसै ओमफ्राय मा मोनजागोन बेखौथ' मोजां मिथिला माखासेयाथ' हाबखाना दंखायो नै साहा बानायग्रा ओरैजाय सोर मा जाखो सोर मा लोंखो ओरैजाय नै वाहा माथो थोरसियानो थोरसिलाय थोरसि माथो नोंसोरलाय खालि वा दानि मान खालि जाबायना दावराव ओरैजाय लकेलफोर नोंसोर लकेल ना जायगानि आदसा नोंसोरनाव मोनसे खोथा सोंनि बे जाहैबाय मा जायगानि बेखौहाय थिनालिथ' थायो माबा मोनसे नाम थायोना मानि नाम्बारावहाय मा सोरनि आन्दारावहाय मानि आन्दारावहाय बियो मा थिनालि हा सालाखाथि आमार सोरबा कुसुगावबो होनलायलांबाय आदसा ओमफ्राय दायो बेयावहाय नोंसिनाव मा जानो नागिरदों इमान मानसि जे इमान गारि गोदान मानसि नोंसोर नुदों नामा बेयाव दिनै समायखिरा लानाय आदसा ओमफ्राय दा नोंसोर समायखिरा लानायाव थाङो ना थाङा नोंसोर थाङा उन्दैफोरखौसो आदसा नोंसिना बेसे गोजानाव नङा कारिगाव नोंसिनाव माबायदि दा गोसोआव
जेनेबा सोरबा थांबाय सोरबा फैबाय सोरबा आउट सोरबा इन बिनि बेलायाव माबा बुंगोन नामा बुङा ना आच्छा आच्छा नों माबा बुंगोन गोजोननाय दंना गैया गोसोआव बेखौल' आं नांगौ दा बुंनो हायाखै नङा होमबा निस्सय बुंनो हायाखै मा जाहैबाय दै फार्स्ट टाइम आंबो फैबाय नालाय जों बोरैजायहाय बिराद गोजाननिफ्राय जों मोनफैबाय जा नैबेयाव बायद'जों सानैजों एसे रायलायबाय बिथांमोना माने बुंनो एसे खिलिमिलि जाबाय थादों नंगौ जायगानि हिसाबै बिथांमोनाव गोसोआवथ' माबा मोनसे थागोन थेवब्लाबो आं बिथांमोनखौ एसे खावलायबाय बिथांमोना जुदि गाज्रि मोनदोंब्लाबो गोसोआवल' लाथोंसै आंनाव माने असानक बेफोरबायदि सोंबाय बेबायदि सोंनायाव एन्सारखौ होनो हानाया एसे प्रब्लेम जायो थेवब्लाबो जायगाया जोङो फैयै मोनफैबाय जायखिजाया जोङो जायगासिम आरो बेसे गोबाव दंबायो आरो जाखिनि जों थांखियाव थांदों जाखिनि जोङो माने टारगेटखौ लाना फैदों बे टारगेटखौ जों माने खालामनो हागोन हाया बा आं नोंथांमोननो माने देखायनो हागोन हाया आङो बेयावबो एसे सन्देह दं मानो होनना बुङोबा दिनै ओरैबायदि गेदारिं मानसि जागोन नालाय बिनि बेलायाव ओंखायनो आङो जाखिनि हायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना मथथे आंजों लाइनाव थांफाबाय थाबानो जाबाय नङा होमबा अके आरोबाव बारा गोजान गैला जों माने ब्रेकफास्ट खालामना लागोन फुंनि सम नालाय ओंखायनो नोंथांमोनखौ आरोबाव आंनि नैबे भिडिअ'आवहाय थांफाबाय थानो थाखाय आं खावलायबाय दै ক'ৰ আছে আপোনালোকে ৰঙিয়া ক'ত যাব আপোনালোকে মিটিঙত কেলে আহিছে আপোনালোকে কেলে আহিছে আপোনালোকে ইয়াত মিটিং হৈ আছে আচ্ছা হাগ্ৰামা ছাৰৰ মিটিঙত আচ্ছা হাগ্ৰামা ছাৰৰ কিবা যাদু আছে নেকি মানুহবিলাক যে ইমান যে ভাল পায় মিউজিক আছে নেকি কি মিউজিক আছে কওকচোন মিউজিকটো কি তাৰ মিউজিকটো পাৰে আচ্ছা আপোনালোকে মানে হাগ্ৰামাত বহুত ভাল পায় কেনেকুৱা বহুত দেচোন কওকচোন অলপ আচ্ছা আপোনালোকে ইয়াৰ পৰা কিমান দূৰ হয় আপোনালোকৰ আচ্ছা আপোনালোকে মানে কিমানজন আহিছে মানুহ এতিয়া আচ্ছা আপোনালোকৰ সমষ্টিত মানে BPF হাগ্ৰামা ছাৰক কি যাদু আছে বুলি কৈছিলে আপোনালোকে যাদুটো কি অলপ কৈ দিয়ে না যাদু কি যাদু আছে তাক মানে কেলে আচ্ছা এইফালে দাদাৰ লগত কথা পাতি দাদা নমস্কাৰ আপোনাৰ ঘৰ ক'ত ৰঙিয়া ইমান দূৰত কেলে ইমান কষ্ট কৰি আহিছে আপুনি কাৰণটো কি ভাল পাওঁ আচ্ছা হাগ্ৰামাৰ লগত কেতিয়াবা কথা পতা হৈছিলে না হৈছিলে কেনেকুৱা ভাল পায় আপুনি হাগ্ৰামাক এনেকুৱা ভাল পায়